चंद्रसिंह तीन भोटार IPF ini Om Haikawi 45 Media ini BJP board presiden ini masing kamu Minisa Jomatia Bung Tinio 45 families 125 voters Tinio Tipramotha Maharashtra Netri Wong Tanghani Maria Bung Phayet Chuba Ripaika Bro Tinio Khatue Phaimo Hingke Tipramotha Sarale Bo Tripura Jole Trelem Tanzania Tipra Sarole Bro Sisa Phaimo Pandawa Tinio 45 परिवार 125 बोदा तो ये ताकुरम तो ये दिन थान मारी बुंग फुंफाय हा आं बुंनो सो के चिनि जतो तिप्रासा तिनियो फाय सरेंडार फाइनार र हामजाव लामसाव खाबाय खुबाय खिये खाकजा ननि होइतो न ननि बडे खासि बुंग फायमो बायना जों तिप्रासा र उमरनि ते खम मायना yang आसाखियो खाकजाव के नाव ब्रनो गावथाया थने सुंदि आं लुकरानो सामचु तिनियो चिन तिप्रासा र तिनियो 45 families 125 बोता जे महाराष्ट्र न हाये सुदूर महाराष्ट्र न या साउक साउक न हाये आं जदि से रुगि इंखे आंसे डॉक्टर मानि आनाय तिप्रासानि होइते तिनि तिप्राराय जो आं थां तने आं निजे से अधिकार आंसे खरंति सानानै आबो जिनिस तानो सिए पर फाया ब्रौरि ते उननो पार्टी तने रखो आं कोयो हार जुरखिए फारि ताकुराव त्रे पार्टी पर थे गासे नि पॉलिटिकल राइट्स नि डेमोक्रेसी कान्ट्री नि जे कुनो बुट वनु जोंखे मानि पार्टी जों नि अधिकार दं आरपो त्रे विभिन्न पार्टी हिंलेनु तिप्रासारम थाया एकमात्र जों थाने के जों था नानाय आबो थाहा लामास बतुइदो तंके महाराष्ट्र प्रोडक्टिसर नि पार्टी नि मुख माइके नाव तिप्रामता आरो न फाइबायदि ताकुरा जों थां तनाय के जों थाहा नाव थाहाव के जे थांनाय बनाय कक माकजेक फाइतो तिप्रासार जतन महाराष्ट्र सुबा फाइदिनि आं काबो खाखा एकदम सानाय तामनि बाइक फाइजाक आं सानु समर के माइसि जों जेहेतु माने दफान बाङै सामतांनायनि जों जत थांसाखै दफान बाङै सामतांनायनि बाङै जों जत खा बाक्साखौ थांनायनि फाइमानि जों महाराष्ट्र हाजागनि फाइला आसुनान के 41 नम्बर बुनि आं बुथ प्रेसिडेन्ट अनि बुंगा मिनिसा जमातिया आसुन तमनि बागै पार्टी या कराय पार्टी नि याकै फेमिलि के हाय जों जेहेतु मतलब दफान बाङै सामतांनायनि बाङै हानि बाङै जों सिनियाव जोंना राजारि होय तंबा जों जतन थासाखे सामतांनायनि बाङै फाइला आं कयमो सौजे सिनि बीजेपी IPF INPT कांग्रेस जनाय जतन कयो जत बाक्सा के थानसा के सामतांनायनि बाङै आसुन लुकुरनो कय